लोगोफोरनि लाफा बेफारिया दिनै लाफा बायनो थांनायसै गोबाव सम जाबाय आगाराखै मथा मथि सानथामसो जाबाय खोमा आगाराखैमोन दिनै आगारलायबाय फार्स्टआवनो लाफानि उनाव नै राङालावदो बान्दा कबि आइटेमा दिनै एसे बारायदो ओमफ्राय बेनि उनाव नै जाबाय कुट्रा बुथुवा ए जाबाय धुन्दिया नै जाबाय नै जाबाय गरसि थफ्ला बानायखाबाय थारमाने फवासेनि ओमफ्राय नैयो जाबाय आलौ 10 थाखानि नै 100 ग्राम 10 थाखानि 100 ग्राम बेनि उनाव दङ नै जाबाय मटर नै मटर बेबो थफ्ला 10 थाखानि नै साइकेलाव आंना फिथाइ थाइजोबनाय रखम थाइजोब्बाय नै थाइजौफोरनि नालाय सिगां गैखानाय ए जाबाय गरसि नै जाबाय मटर नै जाबाय फानलौ थारमाने नै जाबाय धुन्दिया ओमफ्राय बेखौ लाना थांलायनोसै आरो गामि दिनै ओरै हाथिनापुर हान्थापारा ओरै सिमलिगुरि ओमफ्राय ओरै दुम्ब्रुगुरि थांनोसै आरो